गावसिनि इउपिपिएलआ देरहानायमोनबाथ' जायखौ मोनो बेखौनो हमलाबायनानै बुलाबायसिगौमोन। नोंथां सानैया अमर सिं आरो दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन बेयावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद दावराव दावसिनि गेजेराव आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोना जेनेबा सोलिबाय थाखानाय बायदियै दिनैसिम बिटिसि इलेक्शना जोबनानै थांबाय लोगोसे बिपिएलआ देरहाबाय आरोना लोगोफोर इउपिपिएलआ जेनबाय हा लोगोसे दिनैसिम इलेक्शन जोबखांनायबाबो ओरैबायदि दावराव दावसि माने बे जोंनि बर'फोरा माने इउपिपिएलनि फारसे एक्सट्रा बा हमनानै ला बिपिएफनि एक्सट्रा दल मोननैल' बल मेचफोर रखम जासिगोन नामा इलेक्शन बायखांनानैबाबो ओरैबायदि दावराव जाबाय थायो माने ओरैबायदि लासिं सिं गुबुन हारिफ्रादि ओरैबायदि मिनिदों बेफोरखौ माने एसे लाजिनो सिखायनांसिगौ एबा माने बुजिनो सिखायनांसिगौ आरो लोगोफोर आरो मोनसेयानो जाहैबाय लोगोफोर गोदोनिफ्राय जों जोनोम गैयैनिफ्रायनो लोगोसेयै जोंनि बर' हारिखौ बासायबोनानै लाबोनाय उपेन्द्र ब्रह्म बड'फानि मुसुखाखौ जेरै जौ सेरेब लोंनानै निसाजों लोगोसेयै हरदियरफ्राव बाइक लाखिनानै मोखांफोराव हाब्रु सारलानानै गोबोरखि सारलाना होनाया एसेबां माने आनलिगेल जादों बेफोरखौ माने एक्सन लानांगौ लोगोसेयै बेफोरनो जोंनि बर' हारिखौ लाखिनाय जोंनि बर' हारिनि बर' रावखौ लाखिनाय बेफोरखौ माने मुसुखाखौ दिनैसिम जोङो मोजाङै फालिबोनो रोङाखैबाबो माने बेफोरबायदि मुसुखाखौ माने मान सनमान दोननांगौ मानो होनोब्ला जों बेफोरबायदिखौ आथा सिबिनानै आथा गारनानै लोगोसे बेफोरजों माने बिराद मान सनमान थांगोन गुबुन हारिनि मिनिजागोन आरो जोंनो बेफोरबायदि खालायोब्ला गुबुन हारिया माने नारसिनो बिराद गोरलै मोनगोन आरो लोगोसे बेनि बिखय बिथां सारमोना मा बाथ्रा बुंदों बेफोरखौ नोंथांमोना ससे क्लिपखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो सोरबा सानैसोआ न' सिङाव थानानै हाजि दाफांनो नाजायो सोरबा सानैसोआ नाम बुंनांगौबा बिथांमोना दावराव देख्रेब अमर सिं ब्रह्म बिथांमोन बायदि सुबुङा दिनै बर' हारियाव जोनोम मोननाया जोबोद दुखुनांथाव दा बेनि थाखायनो आरोबाव खेबसे दिनै बड'फानि मुसुखानि खाथिनिफ्राय बिथांमोनखौ जों हुसियार खालामदों जुदि नोंथांमोननि बेबायदि बाथ्रा बुंनायजोंनो सोरबा गोदाव सोराव लाइमोनफ्रा जौ लोंनानै खालामो ना माजों खालामो दिनै बेबायदि माखासे गोसो थुलुंगानाय मोनदों दा बेनिखायनो आथिखालनि दैदेनगिरि जोंनि दिनैनि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों लोगोसे आरो जोंनि एबसुनि जेसेबां जेनेरेसन दिनै एबसुनि बारग' आफादगिरि जालांबाय गाहाय नेहाथारि जालांबाय आनसलिक जिल्ला दालाइसा गुबुन फौजदारि दैदेनगिरि जालांबाय बिनि उनाव सोरबा राजखान्थि खालामबाय नाथाय नोंथांमोना मा खालायदों बर' हारिनि थाखाय नोंथां सानैया अमर सिं बर' हारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दुसिनाय माइरं हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय बड'फा हाउसनि हाखौ लानानै दुसिनाय दिनै बेबायदि मोनसे खैसाराव जोनोम मोननाय बिथांमोन बेबायदि मोनसे सख्र खालामग्रा बेबायदि दावराव देख्रेबमोना बर' हारियाव मा कन्ट्रिबिउसन लाबोदों नोंथांमोना बेखौ दिनैनि हारिनि गेजेराव नोंथांमोना बेखेवनानै होगोन बावहाय लाइमोनफ्रा जिउ खहा जादोंमोन गोरों गोराया गावथारजादोंमोन बुथारजादोंमोन नोंथां सानैया बाहाय उन्दुनानै दङमोन नोंथां सानैमोना आरो बे समाव जोङो दिनै बेफोरबायदि थासारिखौ नोंथांमोना दिनैनि गोसोआव ला नोंथांमोननि न'आवबो गाग्लोबनानै जोङो दं गोसो जायोबा दिनै जों बड'फानि सार्थआव नोंथांमोननियाव अयथासारखौ जों नुया आरो बिनि थाखायनो दिनै जोङो बेवहाय बड'फानि बे थानसालियाव थानानै बड'फानि मुसुखानि खाथियाव थानानै जों अराय माहारिनि गोजोनखौ हास्थायनानै जोंनि माहारिनि गेजेराव नोंथांमोन बादि आरो जोनोम दामोनथों नोंथांमोन बादि बेवहाय बर' हारिनि खैसारि खालामग्रा माखासे रुम सिङाव थानानै जाथि दानो नागिरग्रा नोंथांमोन बादि दैदेनगिरि जोनोम दाजाथों दिनै बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ बर' माहारियाव जोंखौ फोरोंलांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जाय संबिधान बादियै दिनै जोंनि बर' माहारियाव जोङो गासै सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट जिल्ला जोंनि गासै आनसलिक कमिटि जों बयबो संबिधाननि मर्यादायाव थानानै खामानि मावदों जेनेबा इउपिपिएलआ गावसोर देरहानाय मोनबाथ' जेनेबा स्पेसियेलि एबसुआ गावसोर जुदि गावसिनि इउपिपिएलआ देरहानाय मोनबाथ' जायखौ मोनो बेखौनो हमलाबायनानै बुलाबायसिगौमोन जेनेबा बिब' मोनथिया बिनानाव मोनथिया बिदा मोनथिया जेनेबा जमा लोगो मोनलायलायनानै जेनेबा बाइक गाखोलायबाबो गारि गाखोलायबाबो हमसिगौमोन बुसिगौमोन बेबायदिखा एबसुनि मानसिफ्राथ' दानि एबसुनि मानसिफ्रा बेबायदिखा बुजि रोंखाया खिन्थु गावसिनो बेबायदिनो मुगै सुगैनो गावसोरनो गोजाखा गावसिनो जोबखा बेबायदिनो दाथ' जोंहा देरहानायखायसो जों नुवा नामा सोर साबैजों रायलायो इउपिपिएलआ दुनियानि गाज्रि मानसिफोरजों रायलायो माथोलाय आयै जिबायदि जावसिगौमोन जावसिगौमोन बे इउपिपिएलनि मानसिफ्रा आंथ'
सिखारो बेबायदिखौहाय हाग्रामा जिंगा खामानि गैया